खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 23 फेब्रुआरि शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि हान्थिनाय लामायाव माखौबा लाना गोसोआ जोबोरैनो मेंखांनाय मोननो हागौ। बृष राशि। माबा मोनसे मोजां खामानि मावनानै मोजां फिथाइ मोननो हागोन। मोजां सान। मिथुन राशि। जिंगासिनांनो हागौ। माबेबा मोनसे खामानिया जाफुङैनि थाखाय जिंगासिनांनो हागौ। कर्क राशि। नोंथाङा गुबुननिफ्राय मोजां गियान मोननो हागोन। गोसोआ थुलुंगाखांनाय मोनगोन। सिंह राशि। गावनि आंगोजों माबा मोनसे जाहोननि थाखाय नागारलायलांनो हागौ। गोसोखौ हमथाना थानांगोन। कन्या राशि। नखराव दोहोन दौलत बांनो हागौ। रां रुफा आरजिनो हागोन। मोजां सान। तुला राशि। नखराव सान्थि फैगोन। गावनि आंगोजों गोरोबलायना थानो हागोन। मोजां सान। वृश्चिक राशि। माबा मोनसे खामानि मावनो लानायाव हेंथा फैनो हागौ। धनु राशि। सोरजोंबा माबा बुंजाना गोसोखौ गाज्रि मोनखांनो हागौ। गाज्रि सान। मकर राशि। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनायनि बान्दोआ गोरा जागोन। रंजा खुसियै साना बारलांगोन। कुम्भ राशि। नोंथाङा माबाफोर आनजाद होदोंब्ला उथ्रिसारनो हागोन। मोजां सान जागोन। मीन राशि। साननायफोरा फैमाल जागोन। गोसोआ असान्थि जागोन। दुखुनि सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टार बेखेवदों। जायफोर बिमा बिफाफोरा सानसेथोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं, डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटिज, एज एप्रोप्रिएट कारिकुलाम, सेन्सरि एक्सपिरियेन्स। बेनि अनगायैबो हलिस्टिक डेभेलपमेन्ट, सेफ एन्ड फ्री लार्निं इनभाइरनमेन्ट, डेइलि उइकलि एक्टिभिटी रेकर्ड, नेचार कर्नार, लाइभ सीसीटीवी सिकिउरिटी, इमारजेन्सी फायार सेफ्टी एज वेल मेडिकेल किट, एयार कन्डिशनिं फेसिलिटी। बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638454887 एबा 910115645998 जानबुं नम्बराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।